गस्लाबो जिलांजोब्बायनो लोगोफोर जिला जुलासो गोजा गस्लाफोरानो गासैबो दुखिया मानसि आरो माथो खालामबावनो उपाय गैया लोगोफोर दानो दसेनो अखा फैना होबायलै लगे लगे माने रिजाल्ट मोनबाय आरो ना लोगोफोर माथिं मोजां माथिं हामानो नर्मेल बरियानो एकदम मोजां नांबाय आरो ना लोगोफोर गुड मर्निं गासैनोबो गुड मर्निं लोगोफोर अखा बोथोरनि थाखायनो भिडिअ लागोन सानबा माने भिडिअ लानायानो जायाखै दा जियानो जाया मानो गाइस ओमफ्राय दा न'आवनो एसे खामानि मावगासिनो दङमोन लोगोफोर ओमफ्राय दा नै डाइरेक्ट इन्ट्र' भिडिअखौ लाबाय दा माने जेरै दङ ओरैनो ब्लग भिडिअ लाबाय दे लोगोफोर गस्लाबो जिलांजोब्बायनो लोगोफोर जिला जुलासो गोजा गस्लाफोरानो गासैबो दुखिया मानसि आरो माथो खालामबावनो उपाय गैया लोगोफोर बाखि दागल गाननासो दङमोन आङो बेनिफ्राय जोंहा माने न'मा न' दङ नालाय ओंखाम संनाय जोंहा आब'नि हाबायाव माने बेखौ एसे सेफायनाय जादोंमोन जायगाया एसे फिसा जादोंमोन नालाय सेथ्लायाव ओमफ्राय दा सेफायनायाबो आंनो सेफायदोंमोन लोगोफोर बेनिफ्राय दा नै आंनो खुन्थाखौ गायनांसिगोन आरो ना लोगोफोर दा थिङा एसे दोङो न'आव आग्लायनाय बेखिनि थिंखौनो माने बेयाव गायनानै माने बारन्दाखौ खालामनोसै मानो होनबा ओंखाम संनो थांबाथाय माने एसे डिस्टार्ब जायो अखा हाबाथाय खस्थ' जायो आं दाख्लै खालामनो सानदोंमोन टाइमखौ मेनेज खालामनो हादियासै अखाया बिराद हादो दा नै अखाया दसे खमाय स्टप जाथ'दो बेयाव दसे मावनि आरो ना लोगोफोर गस्ला जिलाला गाननानै खामानिखौ एसे मावनोसै आरो ना लोगोफोर जेरै दङ ओरैनो ब्लग लायो आं गाइस एकदम जेरै थायो ओरैनो ब्लग भिडिअ लायो दे लोगोफोर आङो ओमफ्राय जोंनियानो मेन्देला भाइया गुसुं गुसुं हास'बाय थादों आरो ना बरियानो एकदम मान्थलिनि जखा हास'गासिनो दङ मेन्देला भाइया जोंनिया एकदम हेभिनो ओमफ्राय बाखिथिं गाले दा खुन्थाखौ आराम गायनानै बरा बहायना होनोसै आरो ना लोगोफोर आइखौ सुनानै बरा दानस'नि सुयै सुयै दानस'नि बिथिं गाले जखा लाखाजोबनाय दंखायो लोगोफोर बेखौ दा सुयै सुयै बरा दानस'जोबनोसै आरो ना लोगोफोर हा गन्द्राया मा गन्द्रा नाङा जाखादो अब्लाबो गामसा टावल गाननानै मोजां मोनो आङो न'आव थाबाथाय गामसाखौनो बांसिन गानो आङो बिथिंगालि गोलाव गुसुंखौ सुनानै दानस'नोसै आं बाथौखौ दानस'बाबो जाबावनोसै गोथौआनो गोथौखा बाथ्राबा बेखौ दानस'बानो जाबाय टेनसन गैला दसा जाबायना मेन्देला मोनैल'सै होख्लायबायलै नोंबो खुन्थाया जाजोब्बाय नै मोनसेदो मोनथाम कमप्लिट जासिगोन खुन्थाया टेनसन गैला खुन्था मोनथामल'सो नांगौ ना आंखि सैथ'लायला थाब थाब होनोसै अखाबा दा दिदो जागोन ना न' नों मिथिया असाबिनो बांसिन गोथौ जावनाय मोजांलै ना नैलाय नैबेसोरनियाव मिलायखानायमोन असाबि आरो बाहाय गोथौ जावनांसिगोन खोमा ना इथिं गोथौ इथिं थले मिलायखादो असाबि बाहाय गोजौ जादो नैनि मथे लांनांसिगोन आरो न'मा न'आवलाय आरो गंनासो हाबखानांखागोन बांद्राय गोजौबाबो हामासैलै बारन्दा गुसुङानो खर'फोरावसो माबायो बेनि मथेनो ओइखौबो धुमसिनिसो नैबे मोनसेखौ धुमसिग्रोनानै लानोसै आङो बरियानो खाननैसो ल'खासैलै बेफोर न'आ बारा दिन थाखाला बुफाय जोबसिगोनसो आं खाननैसो उनाव बाय जाबाथाय खाननैसो उनाव सेफायजोबगोनसो आं गथाय न'खौ रागा जोंबाथ' दानो बुफाय जोबगोनसो न'खौनो आं मानसिया फाग्लासो आङो हले बाहाय मैयाबो अखा बोथोराव देन्जार खामानि मावदों जों मेन्देला न' सिङाव अखा बोथोराव देन्जार खामानि मावदों जोङो मिथिदों ना भिडिअ लायाखै खिन्थु मैयानि दिनखौ एकदम मैयानि भिडिअ नुनायबाथ' आसुर जागोन मानसिफोरा बा थिं सायाव गाखोलायनानै थिं दोदो थेमालि न' अखा बोथोराव न' देन्जारसोखा जोङो खामानि मावनायाव गोथौआना र' नैयाव मान्थलिखौ होनानै माबा लांसो जादो दे असायबायबो जानाया दा गोथौ दोसिगोन दे दा बायल' दोखोना दोननोसै मान्थलिखौ सिखांदों होनबा नोङो मोनसे दे नांदो दे नै तारा दा बायसा अखाया दिगदारलै बोथोरा अखानि दिन फैलायबायना आबायगा मजा भाई साहब जन्नत नै नोंसिनियाबो गुसुं जादों नामा मेन्देला भाई नायलाय ओइ एखेयानो दे न'
बुदांसो खालामना बावसिगोन नामालै ओइ बापरे बापरे जादो दे जादो दे जादो दे फोनांनाया हामदो है दोसोदो माबाखौ मालिकखौ बख'लायनांला जा दोनखादो गुनादो बरिया खासिजों गुना दोनखायो टेनसन गैखाया सिदाखौल' नायदो नों खालि र' इयाव बाय बेन दोङो ना नैबे र' बास दे दोदो होमबा मालिकखौ बख'बाबो जासिगोन दे होदो दे नों बरिया दोदो आरामनो दा गासै जोङो माने मान्थलिखौ एसे बहायना लाग्रोदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दा मान्थलिखौ जोङो बहायखांबाय ओमफ्राय दा इथिंखालिनो दोसोगासिनो दङ दोसोनानै लानसिगोन बेनिफ्राय इथिंखालिफोरनि खुन्थाखौ होबाय नै मोनसे नै मोननै नै मोनथाम लोगोफोर होखाबाय बरिया आरामसे उपाय गैया लोगोफोर गस्ला जिला गाननाबो ब्लग भिडिअखौ लाबाय दे गाज्रि मोना लोगोफोर दे आं माने जेरै थायो ओरैनो ब्लग भिडिअखौ लाखायो थारमाने दा खामानिखौ एसे मावनोसै बारा भिडिअ लाबाय थाया आङो दायो लास्टआव कमप्लिट जाबा नोंथांमोन देखायसिगोन दा माने अखाबो हाबाय थादों नालाय अखाया आरो हाना होबा जोंनि खामानि मावनाय आरो आद्रा जाबाथाय एसे बोरैबा जागोन लोगोफोर दा दसे उनाव लास्टआव भिडिअखौ लासिगोन आरो ना फार्स्टआव जुबानो बया बरा नुगोन न होनदोला बाव जानोबो गिनांगौलै ना होनदोला बेखौ सिङावनो होनोसैलै ना सिङावनो होनोसै ओइ गोगोमा सायाव थाथों मालायथोनो बास आरो गांसेया गांनै नांबावगोनसो नैबेथ' गब्लंबावसो जाबनासो नांगोन गब्लंखौ माबा होजोबनांगोन सिङा दंबावो बापरे बास दालाय मानो जादो बास दासो बरा मिलायदो बा सिगां बार उन्दुनाय मेन्देल नायलाय खेबसे खाबा दायो लास्ट मालासि माबायदि जागोन नायलाय बरा उन्दुनाय बार माने गाइस जितु माने बे न'मा न'सो नालाय बेनिखायनो माने एसे नर्मेल खालामदो बारन्दाखौ जास्ट ओरैनो अखाया थाबथानो थाखायल'सो गांनै होदो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सय सात आठखान थिं नांगोन आरोना लोगोफोर टटेल ओमफ्राय दा बेखिनिया जाथ'बाय ओमफ्राय इथिं गांनै होनानै ओमफ्राय मान्थलिजों बरिया खासथाबनानैसै ओमफ्राय खासथाबना होबानो जाबाय आरो ना नैथिं गांनै नांबावगौ जोंनो मेन्देला ना नैलायनियाव गांनै नांबावगौ गांसे गांनैया एवलासिम मोनैबा गब्लं आरो माबा होनांगोन गुटखा होनांगोन गांथाम नांबावगोन पुरना दोङो गब्लङाव नैफोरखौनो गुटखा होनानैसै ओमफ्राय बरिया खासथाबनानैसै मान्थलिजों नैफोर मान्थलिखौ लोगो लाखिदो नालाय इदो जों खासथाबना होसिगोन आरो ना लोगोफोर दा जियानो जाया मानो गाइस दा खामानिखौ मावलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासै जाय नायदो नोंथांनाव कमेन्ट हरबानो जाबाय आंथ' जेरै थायो ओरैनो ब्लग भिडिअ होयो दा नै मा गामसा गानदो मा गस्ला गानदो नखर जेरै दोङो ओरैनो ना मेकआप लानो ना थाव लानो भाई जोंनिया बिदिनो उपाय गैया खामानि दामानि मावबाय थानाय मानसि आरो गोरिब न'खरनि मानसियालाय मा समायना जाना थानो लोगोफोर खदाय बिदिनो जाना थानांगो आंथ' बिदिखौनो मोजां मोनो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना माबायदि नाङो बेखौ मिथिला गासिबो कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय अखा फायावनो थाब थिंखौ खाग्रोनोसै ओमफ्राय खाना दोननानै आरामसे ब्लग भिडिअखौ लासै लाबाय थागोन गाइस बापरे बा दानो दसेनो अखा फायना होबायलै गाइस बापरे बा नै साथिंगाल नायलाय थिं गब्लंफोरा माथिं गदो फैलाय होनदोला नायनो हागोन गाइस माने थिङा मोननैसो गब्लं दोङो नालाय ओमफ्राय गब्लंफोरथिं माने अखाया लगे सेरबाय लगे माने रिजाल्ट मोनबाय आरो ना लोगोफोर माथिं मोजां माथिं हामनानै नायनो हागोन नोंथांमोना दा माने उपाय गैया लोगोफोर मानो होनना बुङोबा जोंहा न'आव थिंबो एभेलेबेल गैया जिखिनि थिं दंमोन माने लामा आरो नैफोरथिंसो बेरा होजोब्बाय नैफोर थिंखौ गांनै होबानो मोनहैखायोमोन अब्लाबो माने होनाय जादियासै बेखौ उनाव मोजां थिं पातलाखौ खम दामिखौ बायनानै इनि सायाव स्रोद होना होगोन आरो ना गाइस दा खाननैसोनि थाखायल'सो आङो बेखौ दोनथ' नागिरदों आरो ना गाइस दा बाखि उपाय गैया लोगोफोर खानाय सिननोबो थांनो दोङो खानायखौबो एसे सिनना लानांगोन न'आव जिखिनि खामानि दोङोमोन बेखिनि खामानिखौ एसे मावना लाबाय मानो होनना बुङोबा न'आव जोङो फिसानिफ्रायनो बांसिन जिखिनि खामानि मावदों आंनो मावबोदों आरो माने जिखुनु जाया जोंहा बावमोन बिदि बारा न'फ्राव खामानि दामानि मावा
डाइरेक्ट बुंखायो आं माने जोंहा बाबा जुमाय सेरेब लोङो आरोना लोगोफोर बिराद जुमाय सेरेब फाग्ला ओंखायनो खामानि दामानि जेबो मावा जिखिनि खामानि मावो न'आव माने आंनो मावो आरोना लोगोफोर बाखि दा इखौ जास्ट एरनो होना दोनथ'बाय ओमफ्राय नै गुना खानना लादोंमोन अखाया द्राम द्राम हाना होबाय ओइ साइडनिखौ मान्थलिनिखौ खाबानो गैला कमप्लिट ओमफ्राय खानाय सिननो थांनोसै ओमफ्राय जोंनिया ब्र' सासेयाबो कल हरगासिनो दङ जोंनिया दिनै एसे खाथियावनो एसे हाबा दङ जोङो मेन्देल दांदो थाना फैगोन दायो दा कल खालामबाय थादो आरोना जोंनिया ब्र' सासेया बाखि दा अखाया दसेनो हाना होबायना नैखौ खासथाबनो नागिरदोंमोन आं नै बापरे बा नै नायनो हागोन नै खासथाबजोबनानै बोस्रोदना होबासो माने एसे मोजां थायो आरोना लोगोफोर नै श्रीराम जय श्रीराम होनबा अखा गायो थारमाने दा अखा गाबायना जय श्रीराम अखा गाबाय पुरा रेडि दा एथिंखालि खेबसानाय खिलायमोन नोङो मारै नुखो टुटेलि नैनिफ्राय नायमारनि आंबो एसे एथिंखालि थांलाय नोङो वाव टुटेलि पुरा चेन्ज जाबायना दहाय बेलेगमोन दा बेलेग नुबाय दा एसे ना लोगोफोर नायनो हागोन नै दहाय एसे नर्मेलमोन दा पुरा बारहुंखाखौ होनानै पुरा एसे बेलेग नुबाय आरोना रुपखौ माने अखानि थाखाय जास्ट नर्मेल बरियानो एकदम मोजां नांबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय गाइस बे साननैसोनि गेजेराव अखा जुदि गायोबा मोनसे खामानि मावनो लागा दोङो बे खामानिखौ बरिया मावगोन आङो दा मा खामानि नोंथांमोननिखौ खिथिथ'ला बाखि अखाया मोजांबाथाय बरिया खामसिगोन आरोना गाइस थ' बाखि पुरा रेडि पुरा कमप्लिट जाबाय जों मेन्देला दांदो खस्थ' खालामबाय वा मेन्देला वा बरिया थिङा गुसुं नैसेबां इनिफ्राय थिंखौ दानस'नानै होजोबनायसो गोजा इ साइडनिया सब दानस'नानै होजोबनायसो माने दानस' थिंखौ होजोबदो नैबेल'सो गोलाव थिङा ओमफ्राय साइडनिया सब दानस'ना होजोबनाय आरोना लोगोफोर दा जियानो जाया मानो लोगोफोर गस्ला जिलाला गाननाबाबो खामानिखौ कमप्लिट खालामनो हाबाय थ' जोबोद मोजां नांबाय लोगोफोर थ' मोजां नांदो ओमफ्राय दा जों मेन्देल दांदो जिखिनि मावबाय जों खानजोनो खुन्थि जावबाय औवा दानबाय थिंखौ खासथाबबाय पुरा बारहुंखाखौ बनायबाय आरो थिं गैया जरायसो बनायजोबदो जोङो दे असारे हो खासथाबना दोनजोबनांगौ जाबाबो जोंनिया ना मेन्देला बरियानो होख्लायजोबनांगौ जोंनिया नै एबार अखाया इयाव साबस्रानाय नंलाना बारा नै बरिया मिलायजोबसिगोन एबार आयै अखाबो गैखाला वाव बरिया होबायलै मेन्देलायाबो न'खौनो बेलेग नुहरदों जोंहानि बायदि नुलायलायाखै बारहुंखा बनायखाय बन दोननो